कालार खालि बिटिआर सरकारनि 4 बोसोर आबुं जानायनि फालिथायजों लोब्बा लाखिनानै 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलनि बानजायनायाव मोनसे खौरांगिरि मेल जों बेखौ लेंनो सिगांदों। दा बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलनि गाहाय नेहाथारि जा निखिल बरगयारि बिथां, 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलनो जा लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि जा फिन्नाय बसुमतारी बिथां, 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलनो लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि जा खोदोम बसुमतारी बिथां, जोंनि ब्लक कमिटिनि गासै दैदेनगिरिफोर, प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि 9था बिसिडिसिनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय जोंनि मासिगिरि लेङाइ मासिगिरि मानगोनां बिथांमोन, आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गिबियाव साबायखर जासिबाय। दिनैहाय जोंहा बिटिआर सरकारनि 4 बोसोर आबुं जानाय, बे आबुं जानायखौ लानानै जोंहा बिटिआर सरकार लोगोसेयैनो जोंनि इउपिपिएल दोलोआ उदालगुरि जिल्लानि जोंहा बेरगावआव मोनसे बे गोथार हाबाफारिखौ दिनै खुंगासिनो दङ आरो बे खुंनायनि गेजेरजों जथेस्थ' जोंनि 4 बोसोराव जों मा मावनो लादों बा मा मावनो हाखो बे बाथ्राखौ जोंहा बाहाय निसय सावरायदों होननानै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। दा बेखायनो जोंबो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलआ जे 4 बोसोराव जोङो मा मावनो हाखो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनो जोङो मिथिहोनो जोङो सिगांदों। दा बे मिथिहोनायनि सिगां जोंहा बिटिआर सरकारा आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ मोनसे थांखि लादों, आंनि बड'लेण्ड सोमखोर स्मार्ट आरो गोजोन बड'लेण्ड बे बाथ्राखौ जोंहा मोनसे नोजोर हिसाबै लानानै खामानि मावगासिनो दं आरो जोंहा ग्रेटार बड'लेण्ड, भाइब्रेन्ट बड'लेण्ड आरो गोजोन बड'लेण्ड बे बाथ्राफोरखौ लानानै दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो आङो बे समावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जोंहा बिटिआर गोरोबथा जादोंमोन। बे बिटिआर गोरोबथानि उनाव जोंनि नैबे बिटिआरखौ खुंनो थाखाय जोंहा मोनसे सरकार, बे सरकारखौ जोङो लाबोदों। बे सरकारानो जाहैबाय जोंहा प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार। बे सरकारनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा दा 4 बोसोराव जों मा मावनो हादों बेखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों जों फोरमायनो जोङो सिगांदों आरो बे फोरमायनायनि सिगां आङो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिश्वगुरु जोंहा नरेन्द्र मदि सारनिसिम आङो गोसो गोरबोनि बरायनाय आरो साबायखर जासिनाय आं बेखौ गिबियाव खालामगोन आरो जोंनि भारतनिनो सासे नखर मन्त्रि मानव गेदेर जोंहा अमित शाह बिथांखौबो आङो बरायगोन आरो साबायखर आं जासिगोन आरो बेजों लोगोसे जोंहा आसामनि गिबि मन्त्रि जोंहा कर्मयोगी डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गोख्रों मददथिजों जोंनि नैबे बिटिआर सरकारा दा दैदेनजागासिनो दङ। दा बेनिखायनो आङो बिथांनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनो साबायखर आरो बरायनाय आं जासिबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि बड'लेण्डनि थामहिनबा बिटिआरनि गाहाय खुंगिरि आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि सान्तिनि पुजारी मानव गेदेर प्रमद बर' बिथांनोबो 4 बोसोराव बियो जथेस्थ' मोजाङैनो खुंथायखौ सोलिनो हादों। बिनि थाखाय आङो बिथांनो जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपलनि जानानै आङो बरायनाय आरो साबायखर आं जासिगोन। आं आसा आरो मिजिं खालामगोन जे जोंहा जोंनि बे 4 बोसोराव जोङो दिनैहाय बिटिआर सरकारा बा जोंनि इउपिपिएल दोलोनि सरकारा मा मावनो हादों बे बाथ्राखौ आं एसे फोरमायग्रोनो सिगांदों। दिनैहाय जों मिथिगौ जे जोंहा बिटिआरनि बायह्रायाव BKWSC बेखौ जोंहा दफानि गेजेरजों बिटिआर गोरोबथायाव थानाय जे दफा बेनि गेजेरजों जोङो मोनसे खुंथाय जोङो गायसननो हाबाय। जोङो दिनै बिटिआरनि सिङाव मोन 60था गामि बेखौ जोंहा सोसननो हाबाय आरो जोंनि नैबे बिटिआरनि सिङाव गासै मोन 60था बियाब बियो दिनैहाय गायसनजानायनि लामायाव बेखौ जोङो मोननो थांगासिनो दङ आरो जोङो दिनैहाय आसाम एसेम्ब्लियाव थामहिनबा आसामाव जोंनि बर' रावा मावख' लोगोआरि राव अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जोंहा मोननो हाबाय, गनायथि जाबाय आरो जोङो बर' बिजोंखौ जोंहा आसामाव मोनसे आलादा बिथोनखोगिरि बेखौ जोङो थिसननो हाबाय बा मोननो हाबाय आरो जोङो दिनैहाय बुंनांगोन 4 बोसोराव थामहिनबा मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै
जाख्ल'नाय गैयै मोनसे सरकार बेखौ जोङो मोननो हादों आरो जोङो बेखायनो जोंनि नैबे 4 बोसोराव जथेस्थ' जोंनि गांनाय उखैनायखौ जों निश्चय मावफुंनो हानाय बे थासारिखौ जों मोननो हादों आरो जों दिनै बुंनांगोन जे जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों 2 लाखनि बांसिन बैसोमुथि बे मिशननि गेजेरजों जोङो हानि मोन्थाय बेखौ जोङो होनो हाबाय आरो हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो जानाय जोंनि फरेस्ट भिलेजार्सफोरनो दा 1 लाखनि बांसिन हानि पाट्टा थामहिनबा लेन्ड टाइटेलमेन्ट बेखौ जोङो होनो हाबाय आरो जोंहा बिटिआर सरकारनि गेजेरजों 4 बोसोराव जोंहा थुनलाइयारि फोरबो बेखौ जोङो खुंफुंनो हाबाय गियाननि फोरबो बेखौ जों खुंफुंनो हाबाय बड'लेण्ड महोत्सव बेखौ जों खुंफुंनो हाबाय आरो ISPL दुरान्ड काप आरो हादोर गेजेरारि गोबां बेबादि गेलेमु बिथिङाव जोंनि बिटिआर सरकारा बेखौ मावफुंनो हाबाय आरो दिनैहाय बिटिआर सरकारनि गेजेरजों मोन 35नि बांसिन जोंहा फ्लेगशिप आरो स्किम एबा प्रग्राम बेबायदि लानानै बिटिआर सरकारा दिनै दैदेनगासिनो दङ बे खोब गनायजाथाव आरो खोब बाख्नायथाव होननानै जोङो बुंनांगोन आरो बिनि गेजेराव जोङो 12 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव जोंहा गोबां बेबादि माखासे बिथांखि मावफुंनाय बेखौ जोङो दिनैहाय मोननो हादों दा बेफोरनि गेजेराव आङो नोंथांमोननो बा रायजो राजाफोरनो नायगिरि नोंथांमोननो आङो फारि फारि फोरमायनानै होलांनो आङो सिगांदों दिनैहाय जोंहा प्राइम मिनिस्टार आवास योजना PMAY ग्रामीण बिनि थाखाय जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टियाव 4827 न'खरनो दिनै जों न' लुनानै होनो हाबाय बे जोंनि थाखाय मोनसे गिदिरथार जाफुंसारनाय बेखौ होननानै जोङो बुंनो हायो आरो जोंहा गियान सोरां बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर फरायसा फरायसुलिफोरनो जोङो 800सा फरायसाफोरनो जोङो बेबादि स्कलारशिप आरो मेडिकेलनि अनसुंथाइ जों बेखौ होनो हाबाय आरो जोङो दिनैहाय बुंनांगोन माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो 350टा बेबादि जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बेबादि 25,000 गिबि खेबनि थाखाय जों अनसुंथाइ होनो हाबाय आरो जोंहा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो दिनै मन्दिर मस्जिद गिर्जा बेफोरनि थाखाय नैबे बोसोरब्रैयाव 14टा बेबादि जों होनो हादों आरो जोङो आइ अनसाय बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों 800सा मानसिफोरनो बेफार फालांगि मावनानै जाग्रा बिथांमोननो जोङो 5,000 बेबादि अनसुंथाइ जोङो होनो हाबाय आरो जोङो गिबि मन्थ्रि अनसाय बिथांखि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड जायखौ होनो जोङो बोसोरब्रैयाव 1,200 बेबादि फरायसा फरायसुलिफोरनो बेमारि बिथांमोननो जों अनसुंथाइ जों निश्चय होनो हाबाय आरो जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार समष्टियाव जोंहा एक्स NDFB जायफ्रा मुंख्लं जादोंमोन NDFBफोर मुंख्लं जादोंमोन बिथांमोननो 21 सा सुबुंनो जों बेबादि 5 लाख बेबादि अनसुंथाइखौ जोंनि नैबे समष्टियाव जों होनो हादों आरो बेबादिनो जोंहा 15टा फरायसालि फोसाबनाय बेखौ जोङो मावफुंनो हाबाय 5टा जोंहा मडेल फरायसालि बेखौ जोङो लुफुंनो हाबाय 15टा मडेल अंगनबादि मिरु बेखौबो जों लुफुंनो हाबाय मोन 60निफ्राय 70टा जोंहा जल जीवन मिशन JJMनि जों बेबादि मावख' बा दै जगायनायनि राहा बेखौ जोङो मावफुंनानै होनो हाबाय आरो जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टियाव मोन 3 जोंहा गुडविल मिशननि गेजेरजों जों लामा जों बेखौ बानायनो हादों जोंहा देवस्रि जोंहा सान्तिपुर आरो खुंग्रिं बे मोनथाम जायगायाव जोङो गुडविल मिशननि 30 किल'मिटार जों बेखौ रायजो राजाफोरनिसिम जोङो मावफुंनानै होनो हाबाय आरो जोङो 12 नं चिरांदुवार समष्टियाव जोङो मोनथाम जोंहा BCDC भवन बेखौबो जों लुफुंनानै होनो हाबाय आरो जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टियाव जोंहा मोनसे सुजित नार्जारी गोसोखां हल बेखौबो जों लुफुंगासिनो दङ आरो जोङो 12 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव थाइखाजरायाव बीर सिलागां बसुमतारी मिनि स्टेडियाम बे लुनायनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव रुनिखाथायाव गंसे जालाख' टिकेन्द्रजीत नार्जारी गोसोखां डिजिटेल सिनेमा हल बे लुनाया सोलिगासिनो दङ आरो बेबादिनो जोंहा जोंनि
14 नं चिरांदुवार समष्टियाव मोनबा बिनिशर ब्रह्म गोसोखां मडेल गियान बड'लेण्ड गियान मिरु बे लुनाया जोब्बाय आरो बेबायदिनो जोंहा जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समष्टियाव मोनबा रुपनाथ ब्रह्म गोसोखां गामि सोरां बिथांखि बे बिथांखिनि जे खामानि बे खामानि मावफुंजाबाय आरो जोङो नैबे बोसोरब्रैयाव रुनिखाथायाव SBI आरो हाथिसाराव इउनियन बेंक बेखौ जों लाबोनानै होफैनो हाबाय आरो जोङो रुनिखाथा गोजौ फरायसालिखौ गोजौसिन गेजेर फरायसालि बे फरायसालियाव जोङो सरकारि खालामनो हाबाय बेखौ जोङो गायसननो हाबाय बेखौ जोङो मोननो हाबाय आरो रुनिखाथा फरायसालिमाखौ जोङो सरकारि जों खालामनो हाबाय आरो जोङो सान्तिपुराव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया बे लुनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो जोंहा रुनिखाथियाव मडेल रेसिडेन्सियेल फरायसालि बे लुनाया जोबनायनि लामायाव बेखौ मावफुंगासिनो दङ लुफुंगासिनो दङ आरो जोङो दिनैहाय जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनाव साबा फरायसाफ्रा पास जानो हादों बेखौ जों दिनै बुंनो हायो आरो नै दा बावैसो सिगां जोंहा आसामाव जे जोंहा APSC आनजादनि जा फिथाइ फोसावदों बे फिथाइ फोसावनायाव जोंनि समष्टिनिनो जोंहा हाथिसारनि कुणाल सुब्बा बिथाङा बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों जोंहा APSC पास जानानै बिथाङा नायदिंग्रा आनजादगिरि इन्सपेक्टिं अडिटर बिथांखौ जोङो मोननो हाबाय आरो जोङो खुंग्रिङाव थाइखाजुरियाव अडिटरियाम हल बे लुनायनि खामानिया मावफुंजाबाय बेखौ जों मोनफुंनो हाबाय आरो जोङो जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव मुख्यमन्त्रि पकि पथ निर्माण आसनि बे आसनिनि गेजेरजों जोङो आसाबारिनिफ्राय दतुपुरसिम थांनाय लामा बालाजाहानिफ्राय दन्थक थांनाय लामा सान्तिपुरनिफ्राय थुक्राझारसिम थांनाय लामा बालाजाहानिफ्राय निज्लागुरिसिम थांनाय लामा बे लामाया दिनै मावफुंजागासिनो दङ बे जोबनायनि लामायाव आरो जों बेबायदिनो जोंनि समष्टिनि सिङाव गिदिर गिदिर दालां बेखिनि दालांखौबो जोङो मोननो हादों जेरैहाय जोङो दि जाब्रां जाहा ब्रिज आइपुवालि बेखौ जोङो मोनफुंनो हाबाय सारागुरियाव सामफुनाव मोनसे गिदिर दालां बे दालांखौ जों मोननो हाबाय आरो गोबां बेबादि फिसा गिदिर दालां बेबादि खामानिया निसय मावफुंजाबाय गोबां हाबाफारिनि गेजेरजों गोबां बिथांखिनि गेजेरजों जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव बेबादि खामानि मावफुंनाया सोलिगासिनो दङ आरो सोलिलांबाय थागोन आं बेखौ बुंनो हायो आरो बेबायदिनो जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव गोबां खामानि मावनो थाखाय जोङो दिनै बिथांखि लादों जाहा बड'लेण्ड सरकारनि गोदान गोदान बिथांखि आरो जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियाव माखासे खामानि सोलिफुबाय थानाय बे बाथ्राफोरखौबो आङो जोंनि नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आङो फोरमायनो आङो सिगांदों दिनैहाय बड'लेण्ड सरकारा जोंनि UPPL दैदेननाय सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै भिजन डकुमेन्ट मोनफ्रोमबो हारि माहारिनो दिनै भिजन डकुमेन्ट जों जे मोनसे जाति हिसाबै हारि हिसाबै जों जे थांनानै थानांगौ बिनि थाखाय जोंहा बड'लेण्डनि हारिफोरनो थाखाय मोनसे जौगानाय खुसि आरो गोजोन इयुननि सानखांनाय बे हाबाफारिया दिनै मावफुंजानायनि लामायाव आरो दिनैहाय जोङो मिथिगौ जोंहा गोजां बोथोरनि जथुमा बियो दिल्लीयाव जागासिनो दङ बे दाबावैनो जोबगोन आरो बे जथुमानि गेजेरजों जोंनि सानै MP रायजो सभानि MP जोंहा मानगुदि रोनगोरा नार्जारि लकसभानि MP जोंहा जयन्त बसुमतारी बिथांमोनहा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथाखौ जोंहा मोनसे एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि दिल्लीनिफ्राय क'क्राझारसिम थोंजोङै रांखान्थिनि जे बेबस्था बे बेबस्थाया दिनैहाय जानो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय जोङो खोब जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो बाख्नायनांगोन आरो जों बाख्नायगोन आरो बे समावहाय जोंहा आथिखाल सामथाइबारिनिफ्राय दागगारि हाथिसार गेलेम्फु NH 127C बे लामायाबो निश्चय नैबे डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव मावजाजेनगोन बेखौ जोङो मिथिनो मोनदों आरो बियो मावजायोबा निश्चय जोंनि थाखाय मोनसे गिदिर जे थांलाय फैलायनि जे राहा बेयो जोबगोन जों बेखौ मिजिं खालामो आरो दिनै जोङो बेखौनो फोरमायबावनो लुबैदों जा क'क्राझारनिफ्राय गेलेम्फुसिम थांनाय जे रेल लामा बे रेल लामानि गासै खामानिया DPR आ अलरेडि जोब्बाय होननानै जों खोनादों दा मात्र जोंहा जायफ्रा हा बिगोमा बिथांमोननोल' जोङो दा रांखान्थि गथायनायनि बाथ्रा बे गथायखांनायनि उनावनो निश्चय जोङो नैबे
क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम थांनाय जे रेल लामा बेखौबो मावजासिगोन बे बाथ्राखौ जोङो दिनैहाय मिथिनो मोन्दों आरो बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो दैदेनगिरिफोरनिसिम आं साबायखर जासिगोन आरो जोङो दिनै खोनानो मोन्दों दांथलनिफ्राय देवसि दालां बे दालांसिम आसाम मालानि गेजेरजों जोंहा बियो मोनसे गुवार लामा जानो थांगासिनो दं आरो बेखौ थाबैनो मावगोन होननानै जों एसे मिथिनो मोननाय जादों बे मोनसे आरो जों दिनैहाय बुंनो हायो जोंहा रुनिकाटा खोन्दो जौगाखां मावख' बे मावख'नि थाखायबो निश्चय जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकार दा बावैनो गोदान खोन्दो जौगाखां मावख' बिनि थाखाय खामानि मावगोन आरो बेखौ जोङो मोगथां महराव मोननो हागोन बे बाथ्राखौ जों मिथिनो मोन्दों आरो बिनि थाखाय जोङो निश्चय गोसोखौ खोब गोजोननाय जोङो जासिगोन आरो जोङो दिनैहाय बुंनो हायो जा रुनिकाटायाव 30 बिसना थानाय देहा फाहामसालि बे फाहामसालिनि जे खामानि मावनाया दिनै सोलिगासिनो दङ आरो थाबैनो बेखौ आबुं महराव मोनगोन जों बेखौ मिजिं खालामो आरो जों दिनैहाय बुंनो हायो जोंहा नैबे गुसुं समनि गेजेरावनो जोंनि बिटिआर